तो hey guys, welcome to back my YouTube channel Gormara official नोंथांमोनखौ दिनै बरायहरनाय जाबाय फिन खेबसेबाव आरो नोंथांमोना आंनि भिडिअ गोदानब्ला साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै ला बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामनाय थाबाय आरो लोगोसे लोगोफोरनो शेयारबो खालामनानै हो बाक्सा डिस्ट्रिक्ट सालबारियाव मैया जालांनाय जाथायखौ एसे फोरमायनो सानबाय नोंथांमोना मिन्थियाखै जानो हागौ नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ एसे नायलांदो बिनि उनाव आं बुंलांनोसै मोजां मोनलायनाय देखार सुयो मानसिया मा मोनखोनो देखार सुनानै हा बुथार नागिरदों नामा नोङो बुथार नागिरदोंमोन हा मानि थाखाय बुथार नागिरदों नोङो मानो बुथार नागिरदोंमोन मोजां मोनलायनाय देखार सुयो स' लोगोफोर मैया जालांनाय जाथाय आरोना सिख्लानि गामिया बाक्सा डिस्ट्रिक्ट सालबारि हान्टापारा होननानै बुङो आरो लोगोसे सिख्लानि डिस्ट्रिक्टआ बाक्सा आरो पस्ट अफिसा सालबारि पिअआ सदरिता नामा आं मिथिला भिलेजआ हान्टापारा आरोना ओमफ्राय सिख्लानि नामानो जाबाय ममता बसुमतारी आरो लोगोसे सेंग्राया खामानि मावनाय बेबायदि खामानि मावनाय सेंग्रानि नेमा जाबाय डिस्ट्रिक्ट चिरां काजलागावनि जमन्दै आरो नामा बेनि आरोना सेंग्राया बिदिब्ला नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आरो लोगोसे बुंनो सानो जे एक्चुअली दायो सिख्लाफोरा गोख्रों जादों गावखौनो गाव साबधान खालामदो नै आरो बे भिडिअ नुलांबाय जानो हागौ जोंनि बर'आ मायबा मोनसे भुल खामानि मावोब्ला पुलिसा लोगो लोगो फैनानै हमफैयो आरो दाखालि जालांनाय जाथायनिथ' बे बुरैखौ रावबो एरेस्टेड आरो जेबो दाखालि जालांनाय जाथायाथ' बे बुरैनि सायाव जेबो एक्सन लायासै नाथाय नै मैया जालांबाय जोंनि बर'आव सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ देगारना मा लानानै उदैयाव सुदोंनो आरो लोगोसे गोदोना ना मा खिनियाव हानाय जादों बेफोरखौथ' भिडिअ नुखाबाय जानो हागौ बिदिब्लाथ' लोगोसे पुलिसाथ' थाबैनो एक्सन लायो बर'फोर मायबाफोर प्रब्लेम जाबानो बाट मैया दाखालि जालांनाय जाथायखौथ' पुलिसा जेबो एक्सन लायासै बिनिखायनो बुङो जे खनले बर' हारिया जेबो गोरोन्थि मावनाङा आरो लोगोसे दावगानोल' नाजा आरो बर' हारिया मोजां खामानि मावो होननानै आरो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर' हारिया गावखौनो गाव सांग्रांथि जा आरो सिख्लाफोर बुजिनानै ला थार मोजां मोननायाव नै सेंग्राया मोजां मोनदोंमोन खोमा बेखौ थारै नाथाय सिख्लाया मायबाफोर गोरोन्थि मावबाय खोमा बिनिखायनो सेंग्राया रागा जोंनानै बेबायदि खालामबाय आरो मोजां मोनलायनोबा सासेखौनो मोजां मोनलायनोबा गोसो गैयाबा सासेबो मोजां मोननाङा नङाब्ला बेबायदिनो जाथाय जालांबाय थागोन एबार सुरु जाबायना लोगोफोर सेंग्रा सासेया सिख्ला सासेखौ बेबायदि खालामनाय सुरु जाबाय अब्लानो नोंसोर बुजिनानै नायदो जे एबार सेंग्राफोरा मा आयेन लादो नुवाखै बेबायदि गावजों गावनो बेबायदि जालायलायबाय थायोब्लाथ' जेबो जानायनो नंलिया मिथिबायना लोगोफोर आरो लोगोसे बेफोरबायदि निउस आपडेटखौ होआलासिनो नैबे सानैसोआ सैमा अरलायगासिनो इउटुबावहा बेजों गावजों गावनो होलायलायगासिनो गावजों गावनो नांलाय खमलाय बिसोरनि भिडिअखौ नायनो ना सोरनि भिडिअखौ नायनो जागासिनो आरोना बिनिखायनो नोंथांमोना जेसेबां हायो मोजां खामानि माव आरो लोगोसे गिदिर इउटुबारफोरखौबो बुंदो मैया जालांनाय जाथायनि मायबाफोर मिथिजोबा पुरा डिटेल्स मिथिजोबोबा नोंथांमोना निउस आपडेट खालामगोन होनना आसा खालामबाय लोगोसे आरो नोंथांमोना बेबायदि निउसखौसो इउटुबाव आपडेट खालामनांगौ मिथिबायना गाइस आरो नोंथांमोना जे ओरैनो इउटुबाव नांलायगासिनो कन्ट्रभार्सि जों बेफोरखौ जेबो मिथिया जों जाबाय उन्दै इउटुबार नाथाय नोंथांमोना जे मिथिनानैबो बुजिनानैबो बेफोरबायदि नांलाय खमलाय जागासिनो बेखौथ' नोंसोर मा बुंनो ना नोंसोरनि गियाना बेलेग नोंसोरना साबस्क्राइब बोनो आरो भिउ बोनो थाखायसो नोंसोर ओरैनो नांलायफ्लादोंसो ना मासोना आरो मा सानजा सोनाब लानानै खोथा रायलायगासिनो बेफोरखौ जों जेबो मिथिबायना गाइस बिदिब्ला नोंथांमोना मोजां खामानि माव बर' हारिनि बेखौनो बुंनो सानो आरो लोगोफोर नोंथांमोना आंनि बुंनायखौ माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरब्लानो जाबाय आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना हो मोजां नाङोब्ला आरो लोगोसे जाय साबस्क्राइब खालामाखै बे थाबैनो साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि भिडिअआ गासिनोबो सहैनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम गाइस लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेनोसै बिदिब्ला दोनथ'नाय जाबाय बाय गाइस